chini 6টা দাবি দুই অরব ফেকাত অ দাবিও দङ যে chini थांनायाव बनदिन दङ सुन्दर थैमानि बिनि जे बुथारनाय बर' रंनो डाक्टिनो रमना आंथुं ते बुथारनाय रंनो मौनि जे उचित शास्ति दिना आंथुं ते बनजितनि फेमिलिनो सिकुर बते काहामबाय तन्नानि बागै पुलिस पार्सन रक बेलायखाय नजरि थुं ते चिनि तिब्रामथानि लिडार रक नगो सिकिउरिटि रिथुं ते हालाहालि बाजाराव थांनाय बोसोराव जे खायसे गन्डगोल मानि अ गन्डगोल क्षतिपूरण मानानि बागै जे सुंचाय तुगलाय दंमानि अबावबो कम सालायगासिनो